India Pakistan war politics दावहायाथ' रियेलानो जानो थांगासिनो दङ नाथाय बेवहाय पलिटिक्सबो सोलिगासिनो थादों लोगोफोर इन्डिया आरो पाकिस्ताननि गेजेराव जि दावहा जाहां जाहां जि थासारि बे थासारिनि समाव मोनसे जोबोर सोमोनांथाव आपडेट जोंनि होम डिपार्टमेन्टआ होदों जाय हादरसाफोरा पाकिस्ताननि जोबोर खाथिजों बा नांजाबनाय आरो जाय हादरसाफोरा पाकिस्ताननि मिसाइलनि रेन्जआव दङ बा दावहा जुदि जायोबा थारैनो जुदि रियेल वार जायोबा रियेल कनफ्रन्टेशन जुदि जायोबा बबे रकेटआ बबे मिसाइला बबेजों थांनानै बबे फाइटार एयारक्राफ्टआ बबेजों थांनानै एयार स्ट्राइक खालामगोन बेखौथ' बुंनाया लोगोफोर बिनिखायनो बबेबा दावहाखौ नांनायनि सिगांनो जों पाब्लिकआथ' सानबाय थादों मानो पाकिस्तानखौ दाबो जवाब होआखै मानो पाकिस्तानाव दाबो एटाक खालामाखै नाथाय जेब्ला दावहाया जागोन जेब्ला पाब्लिकनि सायाव बमा गोलैगोन बै समाव जेब्ला जोंनि आर्मिफोरा सीआरपीएफफोरा जेसेबां पेरामिलिटारि मिलिटारि जेसेबां दङ बैसोर जेब्ला जोंनि पाब्लिकनि जिउखौ रैखा खालामनायाव फेलें जायो बै समावबो मा खालामगोन पाब्लिकफोरा आर्मिफोरनि सायाव रागा जोंगोन सरकारनि सायाव रागा जोंगोन बे बाथ्राखौथ' जों दानि समाव सानाखै लोगोफोर नाथाय सरकारा नरेन्द्र मोदी बिथाङा अमित शाह बिथांमोना बे बाथ्राखौ जोबोर एडभान्स सानखाबाय खारन बबेबा हादरजों दावहा जानायनि सिगां सिगांनो बैहाय माखासे साइड इफेक्टआ फैगोन बै साइड इफेक्ट माखासेखौ जों पाब्लिकफोरानो सहायनो हानाय नङा बेनिखायनो जेसेबांखिनि हायो माबा मोनसे जाहोनाव जुदि फिउचाराव खुदाना कास्टा होनना बुङो ना खुदाना कास्टा जुदि दावहा जायोबा मा जागोन बेबादि दावहा जायोबा पाब्लिकफोरखौ माबायदि रैखाथि होगोन खमसे खम इसेबाबो माबायदि रैखाथि होगोन छात्र छात्रीफोरखौ माबायदि रैखाथि होगोन माखासे जोंनि इनस्टिट्यूशनफोरखौ जायफोरा गेदेर गेदेर अनुष्ठान प्रतिष्ठान बैफोरखौ जों माबायदि रैखाथि होगोन जोंनि माखासे सानसुमैफोरखौ माबायदि रैखाथि होगोन जोंनि इयुन जेनेरेशन इयुन जोलै छात्र छात्रीफोरखौ जों माबायदि बासायगोन बेनि थाखायबो जोंनि होम डिपार्टमेन्टआ मा निर्देश होबाय मा मावनांगोन मा खालामनांगोन बै स्टेटफोरा मा खालामनांगोन बेखौ निर्देश होबाय नाथाय बिनि सिगांनो दिनै मा आपडेटआ दङ पाकिस्ताननि बेलचिस्तानाव गिलु बालु ब्लास्ट जादों जि हाइवे 25 बे हाइवे 25 को ब्लक खालामनानै दों बेजों मा जुदि चीन हादरनि माखासे कर्मचारिफोर फैयोबा बेखौ फोजोबस्रांगोन क्वेटा कराची हाइवे 25 को मा खालामदों ब्लक खालामदों आरो बेल' नङा कोलाटनि मंगेशराव ब्लास्ट जादों आरो बे ब्लास्टआ जोबोर गिलुबाल ब्लास्ट बेखौ BLA खालामदों बेलचिस्तान लिबारेशन आर्मी बिग्रायारि ग्रुप आरो बिसोरो बेबायदि खालामदों आरो लोगोसे बेलच आइजोफोरा माखासे खुद्रिस जादों मानोना बेलचिस्ताननि मानसिफोरखौ पाकिस्ताननि आर्मिफोरा रेन्जार्सफोरा किडनेप खालामगासिनो थायो आरो बेबादिनो मा जायो मोनसे अत्याचार मोनसे थासारि सोलिगासिनो थादों बेलचिस्तानाव लोगोफोर स' बेबायदि आरो बेजों लोगोसे बाजिरिस्तान होनबाथ' नोंथाङा मिथिखाबाय बे आफगानिस्तान साइडजों जागोन आरो बेहाय मा 50 जन पाकिस्तानी आर्मिफोरखौ ड्रेस बख'नानै बर्दिखौ बख'नानै मा खालामदों सारेन्डार खालामनो बाध्य खालामदों तेहरिके तालिबान पाकिस्ताना जायफोर तालिबाननि मददाव बे खामानिखौ मावबाय थादों आफगानिस्ताननि आरो बेल' नङा आरोबाव मोनसे आपडेटआ जाहैबाय मा तुर्की बे तुर्की नामनि हादरा अरायबो इन्डियानि एगेन्स्टआव पाकिस्तानखौ सापर्ट खालामबोदों चीन हादर बायदि आरो थांनाय समाव मोनसे निउस ओंखारनानै फैदोंमोन बबेखानि बे निउसखौ फेक होननानै बुंदोंमोन तुर्कीया माने तुर्कीनिफ्राय मोनसे जोबोर गिदिर एयारक्राफ्टनि थ्रुयै बेहाय ड्रन बा माखासे बेबायदि हाथियार पाकिस्ताननो लाबोदों बे बाथ्राया ओंखारनानै फैदोंमोन नाथाय बेखौ नंखाय होनना बुंदोंमोन नाथाय बिसोरनि मोनसे वारशिपआ मा सफैबाय कराची पर्टआव सफैबाय आरो बै वारशिपआव मिथिनाय बादिबा माखासे हाथियारथ' लाबोदोंआनो लोगोसे बैहाय ड्रन जेरै बेरेक्टार TB2 ड्रन बेखौ नोंथाङा खोनादों बेरेक्टार TB2 ड्रन बादि बै ड्रनखौ बेहाय सोनानै लाबोदों बेबायदि मिथिनो मोन्दों देट मिन्स आर्मियारि मदद सान्थ्रियारि मदद पाकिस्तानखौ खालामनो थाखाय तुर्कीया आवगायबोदों खारन तुर्कीया गावखौनो खलिफा जानो सानोना मुस्लिम हादरफोरनि गेजेराव OIC कान्ट्रिसफोरनि गेजेराव गावखौनो खलिफा होननानै सानो तुर्कीनि एरडगान बिथाङा रेसिप ताइप एरडगान ना बिसोरनि हेडआ स' बियो मा सानो गावखौनो माने खलिफा जानायनि सिमां नुदों ना आगोलनि समाव अट'मान एम्पायार दंमोन ना अट'मान एम्पायार बै अट'मान एम्पायारनि जे DNA बै DNA दाबो खाराखै बिनिखायनो बियो मा खालामो चान्स मोनबानो गासैबो मुस्लिम कान्ट्रिसफोरनि गेजेराव गावखौनो माने मोनसे लिडारनि मोनसे मदखौ दिन्थिनो नागिरो आरो बिनिखायनो
कराची पर्टआव गावसोरनि पाकिस्तानखौ जिहेतु एरायनो हाया नालाय बिसोर मा खालामबाय बेबायदि हाथियारदों नाथाय नोंथांमोना बे बाथ्राखौ मिथिनानै आसरित जागोन गोमोहाबगोन जे तुर्की बायदि हादरा पाकिस्तानखौ सापर्ट खालामनानै ना इन्डियाखौ लोरिनो हायो 140 कौटिनि मोनसे हादर बेयो 140 कौटिनि हादरखौ कुनु हाथियारजों सिगिनो हाया दिनैनि थासारियाव जों साननानै लानो हागोन इन्डिया दुर्बल आमेरिका जोंखौ सिगिनो हागोन सोरबा पावारफुल कान्ट्रिसफोरा चीना जोंखौ सिगिनो हागन बेबायदि नङा जाय हादरनि पपुलेसना एसेबां बुरजा बै पपुलेसन थानाय हादरखौ कुनु दावहायाव दिनै बुहुमाव रावबो फेजेननो हाया लोगोफोर स' भारतआ ओरैनोबो स्ट्रंखा आरो जों मेन पावारबो बहुत स्ट्रं आरो भारतआ एसेबां फिसाबो हादर नङा जे भारतखौ सोरबा एटाक खालामनानै गाग्लोबनानै बै हादरखौ सेनानै लानो हागोन बेबायदिया पसिबल जाया लोगोफोर इमान गिदिर हादरखौ स' बेबायदि नोंथाङा बुजिबाय दा बाथ्राया जाबाय जोंनि नखर बिफाना मा फोसावदों हम मिनिस्टार अमित शाह बिथांनि अफिसनिफ्राय मा फोसावनाय फैदों आरो बे फोसावनाया माबायदि आसरित बे मा फोरमायो बेनि ओंथिया मा बेखौ आं नोंथांनो खिन्थानो नाजागोन माने नखर बिफाननिफ्राय मोनसे आदेश फैदों दिनै निश्चय माबा मोनसे सावरायदोंमोन मैया दिनैनि गेजेराव आं एक्जेक्ट मिथिया माब्ला सावरायदों एयार स्ट्राइक साइरेन लागायनो होबाय माने जायफोर स्टेटआ पाकिस्ताननि जोबोर खाथियाव बा पाकिस्तानजों नांजाबनाय जेरै पान्जाब गुजरात गवा महाराष्ट्र बैफोरबोथ' खाथि उत्तर प्रदेशआव खाथि पान्जाब जम्मु एन्ड काश्मीर बेफोरथ' नांजाबनाय राजस्थानाथ' नांजाबनाय ओरैहाय हारियानाबोथ' जोबोर खाथि जायो ओरैहाय मा जागोन नोंथाङा आइडिया खालामनानै नाय उत्तर प्रदेशनि खाथि खाला जेसेबां स्टेट दङ आरो ओरैहाय महाराष्ट्रनि खाथि खाला जेसेबां स्टेट दङ माने बै खाथि ओनसोलाव मा सिभिल डिफेन्स मक ड्रिल देट मिन्स सिभिलियानफोरखौ माबायदि दावहानि समाव एयार एटाकनि समाव अख्रां साजों मिसाइल एटाकानो जा रकेट एटाकानो जा ड्रन एटाकानो जा बा गुबुन रोखोमनि एटाकानो जा बै गाग्लोबनायनिफ्राय बै माने बम बारुदनिफ्राय माबायदि गावखौ बासायनांगौ बेनि थाखाय ट्रेनिं होनायनि निर्देश होदों मक ड्रिल होनना बुङो सिभिल डिफेन्स मक ड्रिल स्टुडेन्टफोरखौबो लाफागोन बेवहाय सिभिलियानजों लोगोसे स्टुडेन्टफोरखौबो आरोबाव बेल' नङा लोगोफोर बै जि एयार स्ट्राइक साइरेन बेखौबो लागायनो होदों जेब्ला अख्रांजों माबा मोनसे बेबायदि बिरनानै फैगोन बम जायखिजाया मिसाइलानो जा रकेटानो जा जियानो जा गाइडेड बमानो जा गाइडेड मिसाइलानो जा जिखुनुआनो जा जेब्ला बिरनानै फैगोन अब्ला बै साइरेना गाबनानै होयो नोंथांमोना जाबायदि हामास आरो इजराइलनि दावहाखौ नुदों माबायदि साइरेना गाबदों आरो नोंथांमोना बेखौ नुदों इउक्रेन रासियानि दावहा माबायदि अख्रांजों मिसाइल मोनसे फैबानो मिसाइला सफैनायनि सिगां मा जायो साइरेना गाबनानै होयो आरो बै साइरेना गाबनाय लोगो लोगो बयबो मानसिफोरा थांनानै सोरबा मेट्र'आव हाबहैयो मेट्र'नि लामा सिंथिं हाबहैयो सोरबा बांकाराव हाबहैयो आरो बेबायदि मानसिफोरा गावनि जिउखौ गोबां बासायनो हायो नङाबाथ' मानसिफोरनि जिउआ मा जागोन खैफोदाव गोलैनो हागौ स' जुदि फिउचाराव दावहा जायोबा माबोरै पाब्लिकखौ बासायनो हागोन बेबो सबसे गिदिर दावहा लोगोफोर बेनिखायनो दावहाखौ नांनोनो बानजाया लोगोफोर नांनोनो बानजाया मानोना आर्मिफोरनि मुभमेन्टआनो बहुत दिन नांनाय सानसेयावनो आर्मिफोरखौ मुभ खालामजोबनाया पजिसनाव लांजोबनाया आरो दावहा नांनो थाखाय माखासे पजिसना थिग जानांगोन हाखर जावनांगोन बांकार बानायनांगोन बहुत बाथ्रा दं लोगोफोर स' बेनिखायनो बै माखासे खामानिखौ दा इन्डिया जानो हागौ मावगासिनो थादों थारैनो साननैसोनाव बांकार बानायनायनिबो निर्देश होनो हागौ आरो बांकारखौ बानायनायनि निर्देशा मा नोंथांमोना बुजिखाबाय माने बिनि अनगायैबो सिभिल डिफेन्स मक ड्रिलजोंनो मा बेखौनो जोङो वारनि समाव रैखाथिनि ट्रेनिं बै सिभिल डिफेन्स मक ड्रिलावनो बै दावहानि समाव रैखाथिनि राहाफोरखौबो फोरोंनाय थांगोन बेबायदि निर्देश आरो ब्लेक आउट ट्रेनिं माने खोमसियावबो माबायदि थानानै जों गावखौ बासायनो हायो खारन जुदि स्रां जायोबा हरनि समाव मा जागोन साननि बाथ्रायाथ' जुदा जाबाय सानाव एर'प्लेन फैबाबो जों बथिंबा खारनानै खारग'नो हागोन नाथाय हरनि समाव बबेबा मोनसे ड्र'ना जुदि बिरनानै फैबा बेखौथ' जों मिथिया नाथाय जेब्ला बबेबा जायगायाव जुदि लाइट जोङोबा बै लाइट जोंनाय जायगायाव मानसि दं साननानै मा खालामगोन ड्र'ना स्ट्राइक खालामगोन बा एयार स्ट्राइक खालामगोन बा मिसाइल एटाक खालामनो हागौ बिनिखायनो ब्लेक आउट ट्रेनिंखौबो होनाय जादों माने कारेन्टखौ खनसेनो खोमोरजोबनानै ट्रेनिं होदों मैया निउस हमनाय बायदिब्ला पान्जाबाव बेबायदि ट्रेनिंखौ माने स्टार्ट खालामबाय आरो बेल' नङा लोगोफोर केम'फ्लाजजों खोबनाय केम'फ्लाजआ मा बुस्थु लोगोफोर केम'फ्लाज माने ओरैबायदि मुवा हमना ला नोंथाङा हाग्रायाव थादोंबा नोंथाङा ओरैबायदि ड्रेस गानदों जाय ड्रेसा हाग्रा बिलाइनि बायदि कालार बा डिजाइन अब्ला नोंथांखौ मा गोजाननिफ्राय नाहरबा सिनायनो हानाय नङा स' एर'प्लेन हेलिकप्टार बेफोरबो मा जोबोर गोजौ थायो ड्र'नाबो गोजौ थायो बेनिखायनो जुदि केम'फ्लाजजों खोबोबा बबेबा इनस्टिटिउसन न' बां बिल्डिं इम्पर्टेन्ट अफिस बेफोरखौ जुदि केम'फ्लाजजों जुदि खोबजोबबा मा जागोन
फाइटार एयारक्राफ्टआनो जा हेलिकप्टारानो जा गोजौनिफ्राय बेखौ मोजाङै सिनायनो हानाय नङा आरो मोजाङै सिनायनो हायाबा बैनि सायाव एटाक खालामनाया मा जानाय नङा थिग जानाय नङा आरो बेनिखायनो केम'फ्लाजनि खामानिया मा ओरैबायदि नोंनि कालारखौ चेन्ज खालामनानै होगोन नोंखौ माने नेचारेल कालार बायदि नुगोन आरो जाय एरियायाव थादो नोंथाङा जुदि बालामाव दंबा बालामानि बायदि कालार नोंथाङा जुदि जंगलाव दंबा जंगलनि गोथां बिलाइनि बायदि कालार नोंथाङा जुदि दैनि गेजेराव दंबा नोंथांनि ड्रेसआबो दैनि गाब बायदि जागोन बरफनि गेजेराव दंबा व्हाइट कालार जानांगोन बरफनि बायदि कालार जानांगोन बेफोरबायदिखौनो होनना बुङो केम'फ्लाज स' बै केम'फ्लाज माने गासैबो इनस्टिटिउसनफोराव लागायगोन आरो बे निर्देशखौ माखासे स्टेटआव होनाय जादों बिदिब्ला जोंनि नखर बिफाननिफ्राय बे निर्देशा दिनै फैदों बेखौ मिथिनो मोनदों बेनिफ्राय मा फोरमायदों लोगोफोर बेयो मा फोरमायदों थारैनो जोंनि नखर डिपार्टमेन्टआ नखर बिफाना बेबायदि आदेशखौ मानो होदों मा थारैनो बिदिब्ला दावहाया जामारगोन नामा नरेन्द्र मोदी बिथाङाथ' बुंदों आरो गुबुन गुबुन मन्त्रि बिथांमोनाथ' बुंगासिनो जादों जे पाब्लिकआ जायखौ लुबैदों बेनो जाथारगोन बेवहाय जेबो माने XYZ गैया जि लुबैदों पाब्लिकआ बेनो जागोन नाथाय सम टाइमिं टारगेट बे गासैबो आर्मिनि आखायाव लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना थारैनो बुजिदों वाटार स्ट्राइक खालामदों नोंथांमोना खोनादों सेनाब दैमा जेलम दैमा बबेबा मोनसे दैमानि दैखौ कमप्लिटलि बन्द खालामनाय नोंथांमोना निउसाव ओंखारनानै फैनायखौ नुनो मोनदों आरो बेवहाय 900 मेगावाट मोब्लिब दिहुनो नाथाय बिनि दैखौ गोबां रोखोमै लाखिदों बबेखानि दैखौ लाखिजोबनायनि जि केपासिटि बै केपासिटिया जोबोर खम माने खमसे खम 1 निफ्राय 4% 5% ल'सो दै इन्डिया लाखिनाय पाकिस्ताननि थांनाय दैमाथिं नाथाय फिउचाराव जिहेतु बे गोरोबथाखौ सेफायबाय इन्डिया मानिला बेनिखायनो फिउचाराव मा खालामनो हागो गोबां बिबाङै 10% निफ्राय जुदि 30% हालागै जुदि दैखौ होबथानो हायोबा पाकिस्तानाव मरुभूमि जानाया रोखा आरो दैज्लांनि समाव जोबोर अखा हानायाव जुदि हगारनानै होयोबा पाकिस्तानाव गिलुबालु दैबाना जानायाबो रोखा आरो बेबायदि जायोबा पाकिस्ताननि इन्टारनेल अबस्थाया जोबोर गाज्रि जागोन आरो सिन्ध प्रभिन्स आरो बेलुचिस्ताना गुगानानै थांनाया माने जेबो इम्पसिबल जानाय नङा आरो ओरैहाय खाइबार पाख्तुनख्वाया मा जागोन आफगानिस्तानजों सरजाबनाया जेबो गिदिर बाथ्रा जानाय नङा स' इन्डियानि बेबारनि एटाकआ माने सिदा सिदि नङा एकदम ओरैबायदि खारदारनाय गिलुबालु बेलुचिस्तानाव नोंथांमोना जा नुबाय थादोंना बेलुचिस्तान बजिरिस्तान खाइबार पाख्तुनख्वा आरो गुबुन गुबुन ट्राइबेल रिजन अट'नमास रिजन आरो बेजों लोगोसे सिन्ध प्रभिन्स पान्जाबखौ गारनानै पान्जाबाल'सो असलि पाकिस्तान लोगोफोर बाकिफोरा सब नकलि पाकिस्तान नोंथांमोना बे बाथ्राखौ गोसोआव लाखि आरो बै स्टेटफोरा बै प्रभिन्सफोरा थारैनो उदां जामारगोन जुदि इन्टारनेल अबस्थाया जोबोर गाज्रिबा नोंथांमोनाथ' नुदों माबायदि क्वेटा कराची हाइवे 25 खौ ब्लक खालामनानै दोनदों BLA ब्लास्ट खालामनानै स' बेलुचिस्तानाव पाकिस्तान आर्मिनि जे रोदा बे लासै लासै गुबुलांगासिनो थादों लोगोफोर स' बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय सिभिल डिफेन्स मक ड्रिल बेखौ मानो खालामदों ब्लेक आउट ट्रेनिंखौ मानो खालामदों आरो वारनि समाव रैखाथिनि ट्रेनिंफोरखौ मानो होदों आरो माखासे स्टेटआव आरो केम'फ्लाजजों खोबनाय बेखौ मानो ट्रेनिं होदों आरो स्टुडेन्टफोरखौ आरो गुबुन गुबुन सिभिलियानफोरखौ बोराय बैसोनि सुबुंफोरखौ बा बबेबा हरखाब बबेबा जायगायाव साइरेना गाबबा मा खालामनांगोन हरखाब साइरेना गाबनानै होबाय एलार्ट साइरेन मिसाइलनि साइरेना गाबनानै होबाय अब्ला मा खालामनांगोन बेफोरनि ट्रेनिंखौबो निश्चय होबाय आरो साननैसो उनाव जायगा जायगा बांकारबो बानायनो गोनांथि जानाय जाबायदि इजराइलाव मा जायो लामा लामानो बांकार थायो लोगोफोर इजराइल हादराव मा जायो सब लामा लामा बांकार थाजोबो हरखाब साइरेना गाबना बा खारलांनानै बांकाराव हाबदोसो नाथाय जोंनि इन्डिया दा जिहेतु बेबायदि अबस्थायाव गैया वार मडआव थाया नालाय मा जायो बांकारबो गैया जायनि जाहोनाव हरखाब जुदि माने एयार स्ट्राइक जायोबा हाबसोना खारग'नोबो जेबो स्कप गैया बा हेलिकप्टारजों फैनानै जुदि स्ट्राइक खालामबा बेवहाय खारग'नायनि जेबो चान्स गैया नाथाय इजराइलाव बेबायदि नङा लोगोफोर बेनिखायनो इजराइलाव गोबां जुदि रकेट एटाक जायोबाबो बैहाय मानसि थैनाया जोबोर खम हामासआथ' खनसे 500 300 200 बेबायदि मिसाइल आरो रकेटजों एटाक खालामो इजराइलनि सायाव थेवब्लाबो बिसोरो मानो मानसिनि अनजिमाया थैनाया खम जाहोना जायो मा बांकार लामा लामा ससे ससेयावनो बांकार थायो 100 मिटार 200 मिटार किल'मिटार डिस्टेन्सआव मा थायो बांकार थायो माने साइरेना गाबनाय लोगो लोगो खारलां आरो हाबसोदोसो बै बांकाराव इन्डियाबो बेबायदि खालामनोबो गोनां जानो हायो आरो बेल' नङा लोगोफोर इन्डियाथ' गोबां स्ट्राइक खालामबाय गासैबो बेपार बानिज्यखौ मा बन्द खालामबाय इम्पर्ट एक्सपर्ट सब बन्द खालामजोब्बाय आरो मोनसेल' खामानि दं दा आरब लैथोआव जुदि ब्लकेट खालामोबा जिमान हायो जुदि ब्लकेट खालामबा पाकिस्ताना आरोबाव दुर्बल जाबावगोन आरो जुदि खाइबार पाख्तुनख्वा आरो बेलुचिस्तानाव जुदि दावराव दावसिया जोबोर गोख्रोङै जायोबा पाकिस्ताना आपना आपनि मा जागोन दुर्बल जालांगोन इन्डिया एटाक खालामनायनि गोनांथियानो गैया लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना बे आपडेटखौ मोननानै मा सानो कमेन्टआव लिर जोंनि भारत सरकार जा खामानिखौ मावदों
थारैनो बेयो जोबोर मोजां नंगौना नङा नोंथांमोना कमेन्टआव लिरदो